हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजि दा क्रिएटिविटीआव बरायनानै लानाय जाबाय। दायो आं माखासे कुइसनफोर लानानै फैलायबाय। आसाम जीके आसामजों सोमोन्दो थानाय माखासे जेनेरेल नलेज। बेनिखायनो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहर। आरो नोंथाङा आंनि भिडिअआव गोदानब्ला आंनि YouTube चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा जाहाथे आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो बेल आइकनखौबो थुनानै होयो जाहाथे आङो जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव गिबिसिन नटिफिकेसन हाबहैयो। थ' दा बिदिब्ला जोङो सोंनाय फारसे थांनोसै। फैदो बिदिब्ला सोंनायाव आवगायनोसै। से नाम्बार सोंनायाव दङ द लेंथ अफ द लासुदिया ब्रिज इज माने द लासुदिया दालांनि गोलावथिया जादों। अप्सनाव दङ अप्सन एआव 6.15 किल'मिटार, अप्सन बिआव दङ 7.15 किल'मिटार, अप्सन सिआव दङ 8.15 किल'मिटार, अप्सन डिआव दङ 9.15 किल'मिटार। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन डि एबा 9.15 किल'मिटार। दलासुदियाखौ जों मिथिखायो बेनि गोलावथिया 9.15 किल'मिटार। बेनि गुवारा दालांनि गुवारा जाहैबाय 12.9 मिटार। बे लकेसना धला एबा सदिया आसामाव दङ बियो। बेखौ बानायदोंमोन एबा कनस्ट्राक्सननि स्टार्टिंआ जादोंमोन नभेम्बर 2011 आरो कनस्ट्राक्सन इन्डआ एबा जोबनाया 10 मार्च 2017 आव जोबदोंमोन आरो बेखौ अपेन खालामदोंमोन 26 मे 2017 आव बेखौ अपेनिं खालामनाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि 2 नाम्बाराव दङ द दिग्बय रिफाइनारि वाज इस्टाब्लिश इन द इयार माने दिग्बय रिफाइनारि खौ गायसननाय जादोंमोन। माब्ला गायसननाय जादोंमोन अप्सनफोराव दङ अप्सन एआव दङ 1901, 1902, 1903 आरो 1904। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 1901। अप्सन ए 1901 आव बेखौ दिग्बय रिफाइनारिखौ गायसननाय जादोंमोन। सोर गायसनदोंमोन माने बबे कम्पानिया आसाम अइल कम्पानि लिमिटेडआ बेखौ गायसननाय जादोंमोन। बे केपासिटि गासै 0.65 MTPA बेनि केपासिटिया। नेक्स्टआव थांनि कुवेसन नम्बर 3 आव दङ हु वाज द फार्स्ट गभर्नर अफ आसाम फ्रम इन्डिया। आसामनि इन्डियानि सुबुङा गभर्नर जाजेननाया सोरमोन माने आसामाव सोर भारतनि सुबुङा गिबिसिन गभर्नर जाजेनदोंमोन। अप्सनफोराव दङ फजल आली, अप्सन बिआव दङ मोहम्मद सालेह आकबर हायद्रि, अप्सन सिआव दं आनन्दराम बरुवा आरो अप्सन डिआव दं नानाबदिस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मोहम्मद सालेह आकबर हायद्रि। बेनि गुबै एन्सारा बिथाङा जोनोम जादोंमोन 12 अक्ट'बर 1894 मायथाइयाव आरो थैदोंमोन 28 डिसेम्बर 1948 मायथाइयाव बिथाङा थैदोंमोन। आरो बिथाङा आसामनि गभर्नर जादोंमोन 1947 निफ्राय 1948 मायथाइसिम बिथाङा आसामनि गभर्नर जादोंमोन। ब्रिटिश एपइन्टेड माने ब्रिटिशफोरजों सायख'जानाय ब्रिटिशफोरजों सायख'जानाय बेनो आसामनि गभर्नरमोन। नेक्स्टआव थांनि कुवेसन नम्बर 4 आव दङ हु वाज द फार्स्ट ब्रिटिश कमिशनार अफ आसाम माने आसामाव सोर ब्रिटिशआ फार्स्ट कमिशनार जादोंमोन। आसामाव सोर ब्रिटिशआ फार्स्ट कमिशनार जादोंमोन। अप्सन एआव दङ डेभिड स्कट, अप्सन बिआव दङ थमास रबार्टसन, अप्सन सिआव दङ डेभिड ब्रुस आरो अप्सन डिआव दङ नानाबदिस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन ए डेभिड स्कट। बेनि गुबै एन्सारा अप्सन ए डेभिड स्कट। गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि कुवेसन नम्बर 5 आव दङ In which year the national game was held in Assam first? माने आसामाव हादरारि
गेलेनाया एबा खेलाया माब्ला जादोंमोन? फार्स्ट टाइम आसामाव हादरारि खेलाया माब्ला जादोंमोन एबा नेशनेल गेमा आसामाव माब्ला फार्स्ट टाइम जादोंमोन? अप्शन एआव दङ 2006, अप्शन बिआव दङ 2007, अप्शन सिआव दङ 2008, अप्शन डिआव दङ 2009। बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन बि 2007। बेखौ मा होननानैबो मिन्थिनाय जायो? 33rd नेशनेल गेम्स होननानैबो बेखौ मिन्थिनाय जायो। आरो बियो जादोंमोन 9 फेब्रुवारि 2007 निफ्राय 18 फेब्रुवारि 2007 मायथाइसिम बियो गुवाहाटीयावनो जादोंमोन, आसामनि गुवाहाटीयाव जादोंमोन। गासै बेयाव पार्टिसिपेटिं एबा बाहागो लानाय टीमफोरा 33 टीमा बेयाव बाहागो लादोंमोन आरो इभेन्ट्सआ गासै 32टा इभेन्ट्सफोर एबा खेलाफोर बेयाव सोसननानै लानाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो कुइसन नम्बर 6आव फलोइंग व्हिच प्लेस इज नन एज मानचेस्टार अफ आसाम। गाहायनि बबे जायगाखौ एबा थावनिखौ एबा नोगोरखौ आसामनि मानचेस्टार होननानै मोनथिनाय जायो? अप्शन एआव दङ दिग्बै, अप्शन बिआव दङ सुवालकुसि, अप्शन सिआव दङ बरपेटा आरो अप्शन डिआव दङ क'क्राझार। जों बयबो मिथिखायो बेनि गुबै एन्सारा अप्शन बि सुवालकुसि। सुवालकुसिखौ मानचेस्टार अफ आसाम होननानै मिथिनाय जायो एबा आसामनि मानचेस्टार होननानै मिथिनाय जायो। बेयो कामरुप डिस्ट्रिक्टआव दङ। गुबैयै मानि थाखाय मानचेस्टार अफ आसाम होननानै बुंनाय जादों? बेयाव जिनि एबा जि दिहुननाय एबा जि दानाय इन्डास्ट्रिया गोबां दङ, गोबां बिबांनि बेयाव जि मोननो हायो एबा मा होनो जि दिहुननाय जायो, खुन्दुं दिहुननाय जायो, बेनिखायनो बेखौ मानचेस्टार अफ आसाम होननानै सुवालकुसिखौ मिथिनाय जायो। नेक्स्टआव थांनि 7 नाम्बार कुइसनाव दङ आत्मानुसन्धान अट'बाय'ग्राफि वाज रिटेन बाय। माने आत्मानुसन्धान गाव जिउ खौरांखौ सोर लिरदोंमोन? माने बियो मोनसे अट'बाय'ग्राफि एबा गावनो लिरनाय, गावनि जिउ खौरांखौ गावनो लिरनाय मोनसे जिउ खौरां बिजाब। बेखौ सोर लिरदोंमोन? अप्शन एआव दङ हमेन बरग'हाय, अप्शन बिआव दङ कनकसेन डेका, अप्शन सिआव दङ नगेन सयकिया, अप्शन डिआव दङ महिम बरा। बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन ए हमेन बरग'हाय। जों बयबो गोसोआव ला हमेन बरग'हाय बेनि गुबै एन्सारा। बेखौ पाब्लिश खालामदोंमोन, पाब्लिशारा जादोंमोन अजय कुमार दत्तया बेखौ पाब्लिश खालामदों। आरो माब्ला पाब्लिश खालामदोंमोन बिथाङा? फेब्रुवारि 1988 मायथाइयाव 1988 मायथाइयाव बिथाङा बे अट'बाय'ग्राफिखौ पाब्लिश खालामनाय जादोंमोन। सोर खालामदोंमोन? अजय कुमार दत्तया। नेक्स्टआव थांनि कुइसन नाम्बार 8आव दङ दा बैसागु इज द बिगेस्ट फेस्टिभेल अफ दा। माने बैसागुआ मोनसे देरसिन फोरबो सोरनि? गाहायाव माखासे अप्शनफोर होनाय दङ बर', गार', डिमासा, राभा। बेखौ जों बयबो मिथिखायो। बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन ए बर'। बैसागुआनो बर'फोरनि बयनिख्रुइबो देरसिन रंजाथाइ फोरबो, जों बयबो मिथिखागौ। नेक्स्टआव थांनि 9 नाम्बाराव दङ IIT गुवाहाटी वाज इस्टाब्लिश इन द इयार। माने IIT गुवाहाटी गुवाहाटीयाव थानाय IIT-खौ माब्ला गायसननाय जादोंमोन? अप्शनफोराव दङ 1993, अप्शन बिआव दङ 1994, अप्शन सिआव दङ 1995 आरो अप्शन डिआव दङ 1996। बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन बि 1994। बेनि गुबै एन्सारा अप्शन बि 1994। बेयाव गासै 11टा एबा 11टा डिपार्टमेन्टफोर दङमोन आरो बेयाव माखासे मेजर माखासे इन्जिनियारिं, साइन्स एन्ड हिउमेनिटिस माखासे डिपार्टमेन्टफोर, बेनि माखासे मेजर डिपार्टमेन्टफोर दङमोन। बे डिपार्टमेन्टखौ गाहायाव माखासे होनाय जाबाय, माने बिटेक, बिडेस, MA, MDes, MTech, MSc एन्ड PhD। बेफोर माखासे मेजर डिसिप्लिनमोन बेफोरो। नेक्स्टआव थांनि 10 नाम्बार कुइसनाव हिमा दास इज अल्सो नन एज। हिमा दासखौ गुबुन मोनसे मा मुङै मिथिनाय जायो? जों बयबो मिथिखागौ बेखौ। अप्शन एआव दङ कार्बि आंलं एक्सप्रेस, अप्शन बिआव दङ डिब्रुगड़ एक्सप्रेस, डिब्रुगड़ जानांगौमोन बे स्पेलिंआ एसे भुल जादों।
अप्शन सी आव दङ कामाख्या एक्सप्रेस, अप्शन डी आव दङ धिं एक्सप्रेस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन डी धिं एक्सप्रेस होननानै हिमा दासखौ मिथिनाय जायो। हिमा दासआ जोनोम जादोंमोन 9 जानुवारि 2000 मायथाइयाव धिं होननाय जायगायाव बिथाङा जोनोम जादोंमोन। नन एज बिथांखौ धिं एक्सप्रेस होननानै मिथिनाय जायो। मा खेला गेलेयोमोन बिथाङा? खारनाय खेला गेलेयोमोन। 100 मिटार, 200 मिटार, 400 मिटार बेबायदि खारनाय हारसिङै खारनाय खेलाखौ बिथाङा गेलेयोमोन। नेक्स्टआव थांनि 11 नाम्बार सोंनायाव दङ which politician is known as Iron Man of Assam? गाहायाव होनाय माखासे अपसनफोर दङ। बे अपसनफोरनिफ्राय सोर पलिटिशियानखौ एबा सोर राजखान्थिगिरिखौ मा होनो आयरन मेन, आसामनि आयरन मेन होननानै मिथिनाय जायो? अपसनफोराव दङ अपसन ए गपिनाथ बरदलै, अपसन बि आव दङ तरुण राम फुकन, अपसन सि आव दङ बिष्णुराम मेधि, अपसन डि आव दङ बिमला प्रसाद सलिहा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन बिष्णुराम मेधि। बिथांखौ आयरन मेन अफ आसाम होननानै मिथिनाय जायो। अपसन सि बिष्णुराम मेधि। बिथाङा सासे पलिटिशियान आरो फ्रिडम फाइटार। बिथाङा सासे राजखान्थिगिरि एबा मा होनो हादर उदांस्रिनि दावहारुमोन। बिथाङा आसामनिबो चिफ मिनिस्टार जादोंमोन 1950 मायथाइनिफ्राय 1957 मायथाइसिम आरो माद्रासनि बिथाङा गभर्नरबो जादोंमोन। बै समाव मुम्बाइ, बै समाव माद्रासमोन, दा मुम्बाइ एबा महाराष्ट्र। बेनिबो बिथाङा मा होनो गभर्नर जादोंमोन जानुवारि 1958 मायथाइनिफ्राय मे 1964 मायथाइसिम बिथाङा माद्रासनिबो गभर्नर जादोंमोन। जों नेक्स्टआव थांनि 12 नाम्बार सोंनायाव दङ which of the following district do not share borders with Bhutan? मा होनो गाहायाव माखासे डिस्ट्रिक्टफोर होनाय दं, आसामनि डिस्ट्रिक्टफोर। बबे डिस्ट्रिक्टआ भुटाननि सिमाया सरजाबफानाय नङा? बेयाव अपसनाव दङ अपसन ए आव बङाइगाव, अपसन बि आव दं चिरां, अपसन सि आव दङ उदालगुरि, अपसन डि आव दङ बाक्सा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन चिरां। चिरां डिस्ट्रिक्टआ भुटाननि सिमाफोरजों नांजाबफानाय गैया। नेक्स्टआव थांनि 13 नाम्बार सोंनायाव which one is the largest district by population in Assam? मा होनो सुबुं सानखोनि बायदिब्ला गाहायाव होनाय बबे मोनसे जिल्लाया बयनिख्रुइबो देरसिन? सुबुं सानखोनि सायाव सोनारनानै गाहायाव होनाय बबे मोनसे जिल्लाया आसामनि बयनिख्रुइबो देरसिन जिल्ला? अपसन ए आव दङ सिलचर, अपसन बि आव दङ धुबरी, अपसन सि आव दङ नगाव आरो अपसन डि आव दङ कामरुप। बेनि गुबै एन्सारा जागोन अपसन सि नगाव। नगावआनो सुबुं सानखोनिफ्राय नायोब्ला बयनिख्रुइबो देरसिन जिल्ला आसामनि। बेयाव गासै आथिखालाव 18,92,550 सुबुं सानखो दं आथिखालाव। 18,92,550 सुबुं सानखो दं आथिखालाव। जिअग्राफिकेल एरिया एबा बेनि एरिया बायदिब्ला 2287 स्कुवार किल'मिटार बेनि एरियाया बेनि सोरगिदिं सिमाया थारमाने। लिटारेसि रेटआ 71% एबा मा होनो बेनि सोलोंथाइनि हारा मा होनो 71%। नेक्स्टआव थांनि जोङो 14 नाम्बार सोंनायाव which city of Assam has the largest dry fish market of Asia? माने आसामनि बबे मोनसे सोहोरखौ एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो देरसिन ना गोराननि हाथाइ होननानै मिथिनाय जायो? ना गोराननि हाथाइ आसामाव बयनिख्रुइबो बांसिन एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइबो बांसिन ना गोरान मोनग्रा जायगाया नैबे आसामनि बबे मोनसे जायगायाव एसियायाव बयनिख्रुइबो बांसिन ना गोरान मोननाय जायो? अपसन ए आव दङ टंला, अपसन बि आव दङ जागिरद, अपसन सि आव दङ धुबरी, अपसन डि आव दङ तिनिसुकिया। बिनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन बि जागिरद। जागिरदआवनो एसियानि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन मा होनो ना गोरान मोननाय जायो। बियो मरिगाव डिस्ट्रिक्टआव गोलैयो। सप्तासेयाव बेयाव खेबथाम
बाजार हाथाइ जायो सप्तासेयाव खेबथाम हाथाइ जायो आरो बे सप्तासेनि गेजेराव खेबथाम हाथाइनि गेजेराव मा होनो 500 टन ना गोरान बेयाव फानजायोनो 500 टन हालागै ना गोराना बेयाव सप्तासेयाव फानजायो सप्तासे खेबथाम बाजार जायो आरो बे खेबथामाव मा होनो 500 टन हालागै ना गोरान बे हाथायाव फानजायोनो जागिरदनिफ्राय एबा फाननाय जायो नेक्स्टआव थांनि 15 नम्बर सोंनायाव दङ फलोइं हुइच वन इज द लार्जेस्ट डिस्ट्रिक्ट इन आसाम बाय एरिया वाइज माने सोरगिदिं सिमाखौ नायनानै आसामनि बबे मोनसे गाहायाव होनाय बबे मोनसे जिल्लाया बयनिख्रुइबो देरसिन सिमानि बिथिंनिफ्राय नायनानै सोरगिदिं सिमानि बिथिंनिफ्राय नायनानै गाहायाव होनाय बबे मोनसे जिल्लाया आसामनि बयनिख्रुइबो देरसिन अपसन एआव दङ धुबुरी अपसन बिआव दं क'क्राझार अपसन सिआव दं नगाव आरो अपसन डिआव दङ कार्बि आंलं बेनि गुबै एन्सारा जागोन अपसन डि कार्बि आंलं कार्बि आंलंआनो बयनिख्रुइबो देरसिन जिल्ला एरियाखौ नायनानै एबा सोरगिदिं बेनि सोरगिदिं सिमाखौ नायनानै बेनि सोरगिदिं सिमाया खमावबो 10,434 स्कुवेर किल'मिटार बेनि अरथाया 10,434 स्कुवेर किल'मिटार नेक्स्टआव थांनि 0 नम्बर सोंनायाव दङ Which language is used by शंकरदेव to written बरगीत माने शंकरदेवा बर' गीत खौ लिरनो थाखाय गाहायाव होनाय बबे मोनसे रावखौ बिथाङा बाहायदोंमोन एबा बर' गीतखौ बबे रावजों लिरनाय जादोंमोन शंकरदेवा अपसन एआव दङ ब्राजाबाली अपसन बिआव दङ संस्कृत अपसन सिआव दङ एसामिस अपसन डिआव दङ हिन्दी बेनि गुबै एन्सारा जागोन ब्राजाबाली अपसन ए ब्राजाबाली ब्राजाबालीया मोनसे थुनलाइयारि राव जाय थुनलाइयारि रावा मा होनो गुबुन गुबुन रावनि लोगो नांनानै जानाय बियो मोनसे स्पेसिफिक लेंगुवेज नङा एबा भारतारि मोनसे राव नङा बियो नाथायबा बियो गुबुन गुबुन भाषा गुबुन गुबुन रावफोरा लोगो नांनानै जानायसो मोनसे राव बियो बिथाङा बरगीत आरो अंकिया नाट होननाय बिजाबखौबो बिथाङा बे ब्राजाबाली रावजोंनो लिरनाय जादोंमोन नेक्स्टआव थांनि 17 नम्बर सोंनायाव दं हु वाज द डाइरेक्टर अफ एसामिस फिल्म हालुदिया सराये भावदान खाय हालुदिया सराये भावदान खाय असमिया सावथुननि बिथोनगिरिया सोरमोन बिथोनगिरि एबा डाइरेक्टर मोनसे सिनेमा बियो मुंदांखा सिनेमा आसामनि जाय सिनेमाया नेशनेल एवार्ड मोननो हादोंमोन हालुदिया सराये भावदान खाय बिनि डाइरेक्टरा सोरमोन होननानै बुंदों अपसनफोराव दङ अपसन एआव भुपेन हाजरिका अपसन बिआव दङ मन्जु बरुवा अपसन सिआव दङ झानु बरुवा अपसन डिआव दङ नान अफ दिस बेनि गुबै एन्सारा जागोन अपसन सि झानु बरुवा अपसन सि झानु बरुवा बियो रिलिज जादोंमोन बे सिनेमाया रिलिज जादोंमोन 1987 मायथाइयाव बियो रिलिज जादोंमोन बेखौ बिथोन होदोंमोन झानु बरुवा आरो बेखौ दिहुनदोंमोन सेलाधर बरुवा बिथाङा बेखौ दिहुननाय जादोंमोन आरो बे नेशनेल फिल्म एवार्ड बेस्ट फिचार फिल्म एवार्ड मोनदोंमोन 1988 मायथाइयाव आरो बेबायदिनो गुबुन गुबुन इन्टारनेशनेल नेशनेल बान्थाफोर बे फिल्मा मोननो हादोंमोन जोबोद मुंदांखा बियो मोनसे फिल्म जों नेक्स्टआव थांनि 18 नम्बर सोंनायाव दङ लाचित दिवस इज सेलिब्रेटेड अन लाचित दिवसखौ फालिनाय जायो माब्ला गाहायाव अपसन होनायफोर दङ अपसन एआव दङ 24 जुन अपसन बिआव दङ 24 सेप्तेम्बर अपसन सिआव दङ 24 अक्ट'बर अपसन डिआव दङ 24 नभेम्बर बेनि गुबै एन्सारा जागोन 24 नभेम्बराव लाचित दिवसखौ मा होनो सेलेब्रेट एबा अबजार्भ खालामनाय जायो बोसोरफ्रोमबो लाचित दिवसखौ अबजार्भ खालामनाय जायो जों मिथिगौ लाचित बरफुकना आहमनि सासे राजखुंगुरमोन बिथाङा सरायघाटनि दावहा जों बयबो मिथिगौ सरायघाटनि दावहा 1971 मायथाइयाव आहमनि जानानै मोनसे लिडारशिप एबा दैदेनगिरि बिथाङा जादोंमोन सरायघाटनि दावहायाव लाचित दिवसखौ जों मिथिगौ हादर नाङैनो फालिनाय जादोंमोन 2017 मायथाइनिफ्राय बेखौ हादर नाङैनो लाचित दिवसखौ फालिनाय जादोंमोन नेक्स्टआव थांनि 19 नम्बर सोंनायाव दङ
Name the hill where is the Kamakya temple is located. मा होनदों कामाख्या मन्दिर थानाय हाजोनि मुङा जादों माने कामाख्या मन्दिर जों बयबो मिथिगौ कामाख्या मन्दिरखौ गुवाहाटियाव होननानै नाथाय बे कामाख्या मन्दिर थानाय हाजोखौ मा मुङै मिथिनाय जायो बे हाजोआ मा कामाख्या मन्दिरा बबे हाजोआव दङ जगिनी हिल अप्शन ए आव अप्शन बी आव दङ चित्राचल हिल अप्शन सी आव दङ नीलाचल हिल अप्शन डी आव दङ सन्दियाचल हिल बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन सी नीलाचल हिल जों बयबो मिथिगौ नीलाचल हिल होननानै मिथिनाय जायोमोन बेखौ गुबैयै कामाख्या मन्दिरखौ बेखेवनाय जादोंमोन 1565 मायथाइयावनो बेखौ गुबैयै बेखेवनाय जादोंमोन बेयाव मोनसे मेला जायो गिदिरथार मेला जाय गिदिरथार मेलाखौ अम्बुबासि मेला होननानै मोनथिनाय जायो अम्बुबासि मेला खालि गिलु फालु गिदिर बेयाव जायो बेखौ गुबैयै क्रिएट खालामदोंमोन बे मन्दिरखौ गुबैयै क्रिएट खालामदोंमोन म्लेच्छा डायनास्टिनिफ्राय बियो जागायदोंमोन आरो बेखौ रिबिल्ड एबा बानायफिननाय जादोंमोन कच किं नरनारायण बिथाङा बेखौ बानायफिननाय जादोंमोन आरो आहम राजाफोरा बेखौ गुबैयै उनहालागै बानायफिननाय जादोंमोन एबा दाफिननाय जादोंमोन नेक्स्टआव थांनि 20 नम्बर सोंनायाव दङ इन एभ्रि इयार द आसाम पुलिस डे इज अबजार्भ अन बोसोरफ्रोमबो आसाम पुलिस सानखौ फालिनाय जायो माब्ला बोसोरफ्रोमबो आसाम पुलिस सान हिसाबै फालिनाय जायो नाथाय बेखौ माब्ला फालिनाय जायो अप्शन ए आव दङ 1 जानुवारि अप्शन बी आव दङ 1 एप्रिल अप्शन सी आव दङ 1 सेप्टेम्बर अप्शन डी आव दङ 1 अक्ट'बर बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 1 अक्ट'बर अप्शन डी 1 अक्ट'बर जों बयबो गोसोआव ला बेखौ फालिनाय जायो आईपीएस के.आर. चौधुरीनि गोसोखांथियाव बेखौ फालिनाय जायो के.आर. चौधुरीया सासे आईपीएस अफिसारमोन बिथां आईपीएस अफिसारा 1951 मायथाइनि 1 अक्ट'बर खालि आसामनि चिफ बिबानखौ बिथाङा रुजुननानै लानाय जादोंमोन बेनिखायनो बे बिबान रुजुननानै लानायखौनो पुलिस डे होननानै बोसोरफ्रोमबो आसामाव फालिनाय जायो सोरनि मुङाव फालिनाय जायो आईपीएस के.आर. चौधुरी जों बयबो गोसोआव लादो नेक्स्टआव थांनि 20 नाम्बार एबा लास्ट सोंनाय बेनो आलि आइ लिगां जों बयबो मिन्थिखायो बे कुइसनखौ आरो गोबां कुइसन एग्जामफोरावबो फैखांबाय बेफोरो आलि आइ लिगां द एग्रिकालचार फेस्टिभेल अफ आलि आइ लिगां फोरबोनि मोनसे आबादारि फोरबो सोरनि गाहायाव होनाय माखासे अप्शनफोरनि गेजेरनिफ्राय सोरनि अप्शन ए आव दं मिसिं देउरि सनवाल राभा सोरनि मोनसे आबादारि फोरबो बियो मिसिंफोरनि अप्शन ए बेनि गुबै एन्सारा जागोन मिसिंफोरनि बियो मोनसे आबादारि फोरबो आबादजों सोमोन्दो थानाय बियो मोनसे फोरबो मिसिंफोरनि बेखौ माब्ला फालिनाय जायो फर्स्ट वेडनेसडे एबा फार्स्ट बुधबार खालि सिगां एबा गिबि बुधबार खालि बेखौ फालिनाय जायो मा होनो ग्रेगरियान केलेन्डार बायदियै मा होनो ग्रिमुर फल' एबा एसामिसनि बुंनो थाङोब्ला जोङो मा होनो एसामिस केलेन्डारनि मथेब्ला बियो फागुन मासनि गिबि बुधबारखौनो मिसिंफोरा आलि आइ लिगां फेस्टिभेलखौ गिबि बुधबार खालिनो फालिनाय जायो फागुन दाननि गिबि बुधबारखौनो एबा गिबि बुधबार खालिनो मिसिंफोरा आलि आइ लिगां फोरबोखौ फालिनाय जायो गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम माबाफोर सोंनांगौ दङब्ला आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला बेबायदि भिडिअ अराय मोनबाय थानो थाखाय गोजोन्थों।